Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय। लोगोफोर जोङो दा हाथायाव थांगासिनो दङ आरोना सकआवहाय जोंनि जपा सकआवहाय गस्ला सुहोदोंमोन आङो ओमफ्राय बे गस्लाखौ लायनो थांदो जादोंना जायाखै मिथिया बेखौ लायनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंनि दिनैथ' बुधबार नालाय दिनै बुधबार हाथाइखौ देखायनोसै नोंथांमोना दिनै एसे थाबायनासो फैदों नै खाथिसो माइया ओमफ्राय इनि सिगाङावहाय अखा हादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय दैनि एसे दै जादों ओमफ्राय दाबो माबायाखै आरो अखाया बारा एसे माबायाखै हागायाखै माने फ्रि थाइफ्रिदो आरो जोंहा माइया ना मनायावहाय फाथै लादों आरोना लोगोफोर फाथै फानगोन दिनै समबा लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो। लोगोफोर जोङो हाथाय मोनफैबाय आरोना दा बे जोंनि जपा सक ओमफ्राय बेयाव बुधबार आरो रबिबार हाथाय जायो आरोना लोगोफोर। आङो जा हायो देखायनोसै लोगोफोर नोंसोरनो जोंनि बुधबार हाथायखौ फिसासो जायो एसे जोंनि हाथाया। फाथै फाननोसै जों दा फाथै ओंखारसोदो आरोना लोगोफोर एखिजाबो दं फाथै बेफोरो फाथै गोजा नांगोन ना नाङाथाय बेबो फाथै फाननाय नायनोसै लोगोफोर माखि जनो जादों आरोना जों लोगोफोर ओमफ्राय जायगा नागिरदों ओमफ्राय बैखिसो थाङो आरोना जों आबौनि खाथियावहाय फाननोसै बेयावथ' नांगोन नाङा मिथिला फाननाय नायनोसै फाथै फानबाय लोगोफोर जों दा दहनबाय जोंहा माइया बेनिफ्राय आङो फानदों आरोना लोगोफोर जिरायनानै थादों आङो ओमफ्राय माइया बाजार खालामदों बिदिनो दखाननि मालबो खालामदों नैबेयाव आरो आबौआ फानदों थाइजौखौ ओमफ्राय आं फाथैखौ फानदों। बिदि फाननायावथ' लाजिनायनि जेबो गोनांथि गैयाना लोगोफोर फाथैया नांबायानो आरोना फ्राय मुथासेल'सै ओमफ्राय मुथासेखौ फानथारनानै थांसै नांनाय नंलासो सानदोंमोन आरोना आं लोगोफोर नांजोब्बाय ओमफ्राय ना लायनो थांगासिनो दङ आरोना लोगोफोर जोङो ना लानानै न'आव थांसै ओमफ्राय दर्जियाव एसे खामानि दं आं माने हाथायाव फैनो नांफैयाखै ओमफ्राय दर्जिनि थाखायसो फैदों आरोना ओमफ्राय माजो हाथायाव फैखाबाय ओमफ्राय ओरैनो आं फैनाय हिसाबै हाथायखौनो देखायनोसै भिडिअबो होथारनाय जायाखै माबाया रुनाय खोमायो भिडिअ बानायबोबाय 20 थाखा जोंनि बुधबाराथ' फिसासो लोगोफोर आंबो सालाव माबदै नोंसोरो माबा फाननो रोंनांगौ नाखौ माबा लादों आरोना लोगोफोर फवासेल' लादों जोंहाथ' मानसिफोरा बिदिनो साब्रैल'सो आब' आं मा बाबा ओमफ्राय बाखि आरो आब'मोनाथ' हाबा जाहैखाबाय ओमफ्राय न'आव साब्रै ओमफ्राय फवासेयानो थोयो जोंहानिया ओमफ्राय फवासेल' लाबाय ओमफ्राय जों दायो फैबाय आरोना लोगोफोर न'आव थांसै ओमफ्राय न'आव आरो दर्जिनाव हाबनांगौ आरोना लोगोफोर दर्जिनाव हाबलांनानै न'आव थांसै बेयो दर्जि आं बेयावल' सुथाबनो हैनो आरोना जा आं मोजां मोनो आरोना बेनि दखानावहाय सुथाबनोहा भिडिअ কৰিছোঁ আজি मोजां मोनो इरेने पुरा भिडिअ जोबोद मोजां आरोना दखानियाबो बिराद ভাল दर्जि ताई एने आं सुथाबनो होनाय गस्लाया
गामसासोमोन आरोना बियो बाबानि ओमफ्राय बाबानि गामसाखौनो आङो खावखुमाना लांनानै सुहोदो आरोना माने सोङाखै आरो बाबानियाव मानियाव सोङाखै ओमफ्राय दा मिथिबाय आरो लाबोनायखौ नैबेनो आरोना आं गामसाखौनो खामफैदो बेखौ मोजां नुदोंमोन आरोना गामसाखौ जोंहा आब'लांहा दानानै हरदोंमोन गामसा बायदि কিবা नुवाखैथ' দিয়া लोगोफोर নাই এইটো আইডি এতে দুটা আছিল না দুটা দিব লাগিছিল দিলে দিব পাৰিম এতিয়া দি কাপোৰতো মাই না পেলাই দিলো ফেলাই দিবা নালগিছিল কাপোৰ বাছাই নাই একদম বহুত টানা টানি হয় বাসা নাই না টুকৰা টানি বাছিল হেতু দিব পাৰা গেলা কিন্তু लुगैनायखौ मोनो आरोना इयाव माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नै मडेलखौ खोन्थानांगौ मडेलखौ इयो हाफ पेन्ट ओमफ्राय नैबे गस्ला लाखायो गावनो ओमफ्राय मडेलखौथ' खोन्थादो ओमफ्रायो जि डिजाइन इखौ खोन्थाबानो मोनखायो आरो डाइरेक्ट मानसिफोरा गस्ला सुनो होसोदो एयाव मानसि जमा जानाया लोगोफोर माबा आरोना बे हाथाय इखि कन्ट्रोल माइरं कन्ट्रोल ना मा होनो ঠিক আছে না হ্যাঁ আছে দে ভাল দেখা পাইছি না কাপোৰটো গামছা নিচিনা দেখাই পোৱা নাই দেখোন না একদম বাৰে কেক চলা নিচিনা দেখা পাইছে না মান সুটি কিবা এই নাই কাপোৰে নাই না নইটো গামছাটো ক'ত থাকি বুলিয়ে বিচাৰিব माया बाय लोगोफोर माइरं माबानि ओमफ्राय जों दा थांसै पार्टि फाननो फैनाय पार्टिया नांजोब्बाय बे पार्टि फाननायसो लाबाय एसे आंनियानो थोआ फैबाय लाखा होमबालाय नै लोगोफोर आं दानि दर्जिनाव हाबनानै इखौनो लाबोदो आरोना इ गस्लाखौनो लाबोदो इ सुहोनो होदोंमोन आरोना आङो नै लाबियो आखाइया गोलावद्राय जादों ओमफ्राय इखौ आं दर्जिनाव नै मानसि भिर जादों ना लोगोफोर बियो माइरं कन्ट्रोल गाननो हाया नङा होमबा फैसा गारनायथ' एसे माबा नांगोन इखौ रेस्ट होनानै माबा खालामनोसै हाबपेन जानो हायो माबा नङा गैला बिदि हाबपेन आङो इखौ माबानो लांफिनसै आरोना पिटाखौ हास'नानै सुथाबनो होफिनगोन लोगोफोर दर्जिनाव लांफिननोसै आङो स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय बाय लाभ इउ अल